guys, welcome to my new vlog. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ'हाय फिन खेबसेबाव बरायफिनना लायनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर आं माने आंनि चेनेलनि नामखौ माने सोलायबाय आरोना दायो माने आंनि चेनेलनि मुंखौ मानो सोलायखो आरो मानो बेबायदि दोनखो नोंथांमोनाथ' माने बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोना मिथिगोन दायो माने फोरमायगोन आंनि चेनेलनि नामखौ मानो सोलायखो। स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना बे भिडिअ'खौ जोबजासिम आरोना लोगोफोर। माने आं मानो ओंखारबोदों माने आं न'आव गैया दा माने बे भिडिअ'खौ आं माने लामा ससेनिफ्रायसो बानायदों आरोना लोगोफोर। स' दिनै आं माने टाउनाव थांगोन आरोना ढेकियाजुलि टाउनाव माने माजों थांगोन माने आं दायो माने साइकेलजों थांगोन आरोना दिनै माने आरो मोनसे खोथा माने आं माने बे मोनसे ड्रेसजोंनो माबायदि माने मोनफ्रोमबो ब्लगावहाय आं नुजाबाय थायो मानि थाखाय नुजायो नोंथांमोना मिथिनो हागौ बा मिथिगोन मानि थाखाय। स' माने नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदों। दा आंजों लोगोसे दङ जोंहा नै आनन आदा बिथाङाबो थांगोन आरोना आंजों ओमफ्राय ढेकियाजुलि थांगोन होननानै सानदों आरोना बेवहाय जेनेबा खामानिबो दंखायो एसे आरो ब्लगबो बानायनोसै माबायदि जायोसै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोना फंबायनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम ब्लगखौ बुम शेयार खालामनानै हो साबसक्राइब खालाम। थेंक इउ ओमफ्राय नै जों माने दा थांसै रेडि जाबायना नोंहाबो माने नों बिबो बानायगोन आरोना ब्लग ओमफ्राय स' बिबो रेडि जाखाबाय ओमफ्राय नै बिनिया ग'प्र'आ रेडि जाखाबाय आरोना ग'प्र'खौ माने बे जेरबायाव खाना ला थ' लोगोफोर होनबा जों थांसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना बिदिखौ थिगखौनो नुदों माथो फानिखौ नुवाखै जेबो थिगखौनो नुदों ब्रा नुवाखै जेबो मोजां थ' होमबालाय थांबाय थानोसै होमबालाय न' होमबा थ' लोगोफोर जों थांसै दायो ओमफ्राय माने जों साइकेलजों थांगोन आरोना दिनै ओमफ्राय मानो थांगोन मा दङ माने बेखौबो आं बुंलांसिगोन आरोना दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। लोगोफोर माने आंनि चेनेलनि मुंखौ मानो सोलायनाय नोंथांमोना आं बुंनो सानदों आरोना दायो माने आंनि चेनेलावहाय माने आंनि दा चेनेल मुं दंमोन बे मिथिंगा बर' फार्स्टआवहाय ओमफ्राय चेन्ज खालामनानै आं बानायदोंमोन माने एमबि बड'स बानायदोंमोन। स' माने आंनि जा चेनेलनि मुं बे माने सार्च खालामबा माने फैयामोन आरोना लोगोफोर ओंखायनो माने आङो चेनेलनि मुंखौ माने दायो माने मावजि ब्लग दोनबाय आरोना लोगोफोर। स' माने बेखौ मानि थाखाय दोनदों बा मानि थाखाय लाखिखो बेखौ आं जेबो जाहोन गैया जास्ट माने मुं सार्च खालामबा माने फैयो आरोना ओंखायनो माने लोगोफोर आंनि माने चेनेलनि मुंखौ आं बेखौनो दोनबाय आरोना ओंखायनो माने नोंथांमोनखौ फोरमायबाय दायो माने जों थांगासिनो आरोना ढेकियाजुलि लोगोफोर मानो थांगोन माने ढेकियाजुलियावहाय माने आयंनि फिसाजो जा बेनि माने बिनि एकाउन्टआ माने ब्लक जाबाय आरोना लोगोफोर स' माने गोदान एकाउन्ट मोनसे खुलिना होनो माने खोन्थादो आरोना ओंखायनो माने सिस्टारनि जा माने एकाउन्ट बेखौ माने आं गोदानै खुलिना होनो थांदों आरोना लोगोफोर माने बिसोरो गोदान नालाय उन्दै माने जेबो मोनथिया ओंखायनो माने बानायना होनो थाखाय लिंहरदों आरोना ओमफ्राय जों दायो थांबाय थादों आरोना स' माने जों दायो थांगासिनो दा माने धेकियाजुलि बारबाय आरोना जोङो माने दं आरोना इयो ढेकियाजुलिया माने जोंनिफ्राय बांद्राय गोजान नङा जों माने सर्टकाट लामाजों फैदो आरोना लोगोफोर माने जों ढेकियाजुलि मोनसिगोन आरोना दायो आरो ससे बारा गोजान गैला माने जों मोनफैबाय आरोना दायो खमसे खम 15 मिनिट जादों 15 मिनिट जाबाय आरोना जों साइकेल सालायनाया दायो थांगासिनो आरोना लोगोफोर नै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आनन आदानि साइकेला माने जोंहा माने एसे खाराब जादों आरोना गाबबाय थादों आरोना ओंखायनो माने बेखौ बानायगोन आरो स' लोगोफोर फैयै ढेकियाजुलि मोनफैबाय आरोना जोङो नै ढेकियाजुलि मोनफैबाय दायो ओमफ्राय माने सिस्टारमोनखौ नेसिगोन आरोना दसे बेयावनो नेनानै माने दसे थासिगोन ओमफ्राय बिसोरो फैबाय थादों आरोना लोगोफोर ढेकियाजुलि मोनफायाखै बिसोरो माने बिसोरो बरथलानिफ्राय फैगोन आरोना लोगोफोर नै ढेकियाजुलि बेनो आरोना ढेकियाजुलि टाउन नायलांबाय थादो ढेकियाजुलि टाउनखौ नोंथांमोन दसे देखायगोन आरोना लोगोफोर आं माने नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरोना भिडिअ माबोरै जायो नै साइकेला हामा जादोंमोन आरोना इयो केका गाबबाय थादोंमोन ओमफ्राय बेखौ बानायदो आरोना बेनिफ्राय लाबाय आरोना बे साइकेल दखाननिफ्राय लाबाय आरोना स' माने नोंथांमोना साइकेल बायनोबा बे दखानाव फैबानो जाबाय आरोना लोगोफोर माने मोजां साइकेल मोनो आरोना बहुत माने नै बेवहाय देर साइकेल नै बेखौ बानायदो आरोना दायो ओमफ्राय नोंथांमोना फैबानो जाबाय ढेकियाजुलि माने ढेकियाजुलि मेन र'डआवनो दं आरोना लोगोफोर बेयो माने पान्जाब बेंकनि खाथियावनो दं आरोना लोगोफोर नोंथांमोना फैबानो जाबाय आरोना लांनो फैबा माने बेनिफ्रायनो लाङो आरोना साइकेलखौ माने लोगोफोर माने बांसिनखौनो आं माने बे जायगानिफ्रायनो साइकेल बायदों आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो खाथिनि बा सोरबा बायनो गोसोबा आंनि बे जायगायाव फैबाय आरोना ढेकियाजुलि मेन र'डनि माने पान्जाब बेंकआ बेखिनियाव दं आरोना लोगोफोर बोलो होना मारसाबदों माथो भाঙি যাব নেকি নাপাই না চলাইনা নাইদো आरोना इयो गाबगोन ना गाबा गाबदो नामा हा गाबदो
Máy gặp tương boleh. Ini daban gapai sih mana? Hah? Daban gapu. Không phải sẽ lườm đất nè. Cái này biểu hay mà có ra đất nè. Ini kali mana kanai dia mun bayar. Thằng này chúng mình ra bên nữa. Kanai dia mun bayar. Saya xem friend nữa. Thằng này nhiều hay bị đi nữa rồi nè. Này đấy mà này không mà này giúp bèn nè. Phải dừng hạ. Ông thay đi. Lo hay đi con kia. Có đây rồi. Mà này đấy mà này không bèn đi không mà này giúp bèn nam phải đấy mà này giờ hà mày làm ít thật làเขาจะลืมแบบนั้นจะมาในมือทำไปจริงๆนั่นเลยก็ผมไปได้มาในวิธีจะสั่งปันเจ็ดนะสั่งปันนั้นในวิธีมาในนายเจ็ดนะโมบิลมามาตัดมาในนายนะก็โมบิลบนาบดิเซียซ้ำกดดิเซียคุณทุบยาเต้ยาเต้บนาบดิเซียเลยฮะวันไหนนี่กี่ยันปันนี้คือdengarนะBener GoPro nya salah jeber na GoPro. Sampai ada video ku kalamakan na dai. Bisa sampai arah mencet di mana mudah nggak kemana. Mana dah lihat Pro na gini mana mana. Kan saya lagi di napa betes Pro mana sih nanti GoPro ni betes. Online kalam. Online kalam tu dah, online kalam ni. Online kalam. So लोगोफोर दायो खामानिया जोब्बाय आरोना ओमफ्राय थांसै आरोना जों दायो बेनिफ्राय माने आरो मासो लागोन नामा लाला जेबो लाला थोमब्लाय दायो थांसै आरोना अ थ' ओइ लायो लोंसै ओइ खिद नुनायबो लांदों सोरसै जिखुनु स्पर्ट्सनि माल नांगौआ ढेकियाजुलियाव बेयाव मोनो आरोना ओइ ভাল ना खबर केनेका আছে ভাল ঠিক আছে बेयावनो लायो आरोना जों स्पर्ट्सनि माखासे माल नांगौ जायोबा ढेकियाजुलियाव बेयावनो मोनो आरोना बेलेगावबो मोनो बाट माने जों बांसिन इयाव लायो आरोना नोंथांमोनाबो लानो हागोन सोरबा सोरबि नों लानो खेलायावसो होयो इखो किमान माबाफोरावहा माने प्राइस होनोबा माने बेनिफ्राय लांनो हागोन नै बेवहाय जुता नै जिमनिबो माल मोनगोन ना जिमावबो माल पाम न जुता सुता दं इले बेफोर गोदान गोदान आरोना যাও তেতিয়াহ'লে এনেই আহিছিলোঁ মানে ইয়াতে কাম এটা আছিলে দে থাক বাই বাই दे बे ढेकियाजुलि टाउन आरोना बे स्टेट बेंकनि बिथिंनि फ्रन्ट साइडआव दं आरोना लोगोफोर बियो बेनो जाबाय बेयावनो जों खामानिखौ मावबाय आरोना दायो माने जोंहा सिस्टारनि माने एकाउन्ट मोनसे खुलिना होदोंमोन आरोना लोगोफोर बेवहाय अ जोंहा साइकेला इयावनो दं बावगारदोंसो आं जोंहा साइकेला इयावनो दं आरोना लोगोफोर नै साइकेला मोननैजों खाजाबना दोनदों साबि गैया मोनसे साबि गैयामोन आरोना नै मोनसेजों तला लगायना दोनदों जोंहानो खुलि मानो मारियाखै मारिदों मारियाखैमोननो बियो दोहैयो ओरैनो गालांदो मारिदोंब्रा मानो मारिया जों आं बेयावसो मारिना लानोसै दा गासै चलो लाय जों थांसै आरोना बे माने बे पुलिस स्टेसन आरोना ढेकियाजुलि मा होनदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो चलो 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 गफोर बेनो माने ढेकियाजुलि टाउन आरोना नै जोंहा आस्कारन बियो आस्कारन जों थांगासिनो आरोना ढेकियाजुलि टाउनाव एसे बेरायनोसै ओमफ्राय बिनि उनाव जोंबो न'आव थांनोसै आरोना लोगोफोर नै थांगासिनो आरोना टाउनावहाय दायो नै जों बिदि थांबाय थादों आरोना लोगोफोर नै ढेकियाजुलि टाउन जों माने खुसेर रोसि नागिरदों आरोना दायो खुसेर लोंनो नागिरदों आरोना खुसेरनि रोसि लोंनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय लोंनानै ओमफ्राय जों न'आव थांसै आरोना न'आव थांसै ओमफ्राय बिनि उनावहाय मोना मोना जों गामियावहाय हाबा जाहैगोन आरोना माने गामि खाथियाव हाबा दङ हाबा जाहैगोन आरोना लोगोफोर नै ढेकियाजुलि टाउन स्टेट ढेकियाजुलि टाउन स' लोगोफोर नागिर जों फाइनेलि जों मोनफैबाय ना खुसेर रोसि लोंनोसै इयावहा বনোৱা আছে না দাদা বনোৱাই আছে ন আহিছে নেকি আমি যাত্ৰা না যাত্ৰা কৰিছোঁ ন আমি অলপ বেছি বেছি দি দিবি দেই
Gulibet. Tamam gede. Lưng nào lấy. Korea. Dạ vậy, Korea. Tamam gede na. Korea luôn đấy. Tamam. So लोगोफोर बिदिबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना जोङो माने ढेकियाजुलिनिफ्राय थांसै आरोना नोंथांमोना माबोरै मोनखो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो